वाव लोगोफोर बियो मा जिनिस मा जिराद नुबायना वाव भिभ' पावार बेंक 36,000 mAh नुबायना जोबोद मोजां आङो दाख्लैसो अनलाइन बिहरनाय बियो वाव नाय जोबोद मोजां बिराद गिलिर गासैबो दंजोबो गासै फेसिलिटि नोंथांनो नांगौ नामा नोंथांनोबो नांगौबा आङो कमेन्ट हो आङो बिहरनानै होगोन भिभ' पावार बेंक 36,000 नोंथांनो नांगौ नामा बेनि दामा बारा नङा 36,000 mAh आवहाय 1200ल' नै गासै फेसिलिटि दङ लाइट जोङो सुइच दङ गासैबो दङ नांगौबा नोंथाङाबो अनलाइन बिहरदो नायबाय आं फसायबाय जोबोर मोजां बरिया वाव जोबोर फसायनानै बेखौ लायबाय आङो लाबोबाय बिराद मोजां नायबाय आङो नोंथांमोनाबो नायफा फारसेजों नायफा गासैखौबो नायजोब नै लाइट जोंदों गासैखौबो नायजोब नोंसोरबो नायजोब नामफोरखौ नाय आं माबा फेक खालामदों नामा नोंसोर नायजोब अनलाइनै आं बेखौ बिहरदों नै नायफाजोब नोंथांमोना नायजोब आं बेखौ माबायदि लाबोदों सिङाव गासैबो दं गासै फेसिलिटि दं नोंथांनोबो दङ नामा बेबायदि दा नायदो बे गासैबो अके जोब थाजोबनायावहाय बेयावहाय मा दङ जोङो नायनि आन्दार में तो कुछ मा दङ नोंथाङा नायनो लुबैदों नामा गासैखौबो आं खेबसे चेक खालामना देखायबाय बेनिफ्राय आं देखायबाय बिनि सिङाव मा दं आन्दार में कुछ बरबर हे नुबायना वाव 36,000 mAh बेटारि थरसेल' गासैबो एमसिल बेटारि थरसेया मा खामानि मावनोलै बोखायोबा गुगालायनायनि गासैबो एमसिला थाजोब आंखौ थगायबायना अनलाइन बायनायाव सांग्रां जा लोगोफोर थगायजानो हागौ आं बायदि नुबायना गासैबो फेक गासैबो नंखाय